खुलुमबाय। दिनै मे दाननि 19 अक्ट'। गोजोन फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केके लाइभ बर' रादाबाव बरायबाय। फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ जिल्लानि सिङाव थानाय मिलन गोजौ फरायसालियावहाय नारेंपुराव फरायसालियावनो हरनि समावहाय मैया सिलिंखार बिलिंखार बुफाय बुसि खालामनानै गालांजोबदों। बे जाथायखौ नुनाय लोगो लोगोनो हेड फोरोंगिरि पानिराम रामसिरि बिथाङा पुलिसफोरनि इनफरमेसन होदों आरो थाबैनो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय बिथाङा खावलायदों। गोख्रों कंग्रेसनि दैदेनगिरि हार्दिक पाटेला कंग्रेस हान्जाखौ नागारनायनि थाखाय सनिया गान्धीनो नागारनायनि लाइजाम हरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला गुबै जाहोनानो जादों अयोध्यायावहाय श्री राम मन्दिर लुनायावहाय बिथांमोनहा अबजेक्सन होनो थाखाय सावरायबाय थायो आरो 370 धारानि हेंथायै बिथांमोनहा सावरायबाय थायो। बेखौ सहायनो हायैनि थाखाय बिथाङा कंग्रेस हान्जाखौ नागारनो गोनां जाबाय होननानै बिथांनि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। दिल्लीनिफ्राय मुम्बाइ खारग्रा दिल्ली एक्सप्रेसआ थांनाय मंगलबारावहाय 50 बोसोर फुरा जाबाय होननानै रेलवे बिफाननिफ्राय फोसावदों। दा 50 बोसोर जानायनि थाखाय दिल्ली एक्सप्रेसनि मुंखौ सोलायनानै वन्दे भारत दोननाय जासिगोन होननानै रेल बिफाननिफ्राय फोसावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुम्बाइनिफ्राय दिल्लीसिम खारनाय बे दिल्ली एक्सप्रेसआ नैथि नाम्बाराव दङमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। नैथि नाम्बार हिसाबै बे रेलखौहाय मुम्बाइ टु दिल्ली खारहोनाय जादोंमोन होननानै रेलवे बिफाना फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। हाजारिबागाव थानाय स्टेट मेडिकेल कलेज फाहामसालियावहाय नंखाय सार्टिफिकेट होनानै जइन लानाय सासे डक्टरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो साकरियाव बोसोरसे 6 दान साकरि मावबायमोन। दा बेखौ झारखन्ड पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरा सार्टिफिकेटखौ नायनायावहाय गुबुन डक्टरनि मुङावसो रेजिस्ट्रेसन खालामनाय मिथिनो मोननाय जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। जेब्ला बेमारिफोरा नायजानो फैयो बे समाव गुगोलावसो सार्च खालामनानै बिथाङा रिसिप्टआवहाय मुलिफोरखौ लिरोमोन। बेखौनो सन्देह खालामनानै नायबिजिरनायावहाय बिनि सार्टिफिकेटखौहाय डुप्लिकेट मोननाय जादों होननानै झारखन्डनि सावस्रि बिफाना फोसावनानै होदों। जोंनि बर' बिजोङा 1963 मायथाइनि मे दाननि 18 अक्ट'निफ्राय जागायजेनदोंमोन होननानै जोङो बयबो बर' बिसाफ्रा मिथियो। बेखौनो उदालगुरि बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि दख'राजों लोगो लानानै बेरगावआवहाय आदब गोनां आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि मेल लानाय जादों। बेयावहाय आलासि महरै बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगो लानानै बेवहाय बेसेन गोनां बिबुंथि लाखिनानै बिथाङा फोरमायदों। गासै बर' बिजोंखौहाय जौगाहोनो थाखाय बिथांमोनहा 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौहाय मोजां मार्क लानानै जौगाथि होनो थाखाय आरो मोजां बर'नि बिजोंखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोनहा 15 बोसोरनिफ्रायनो काउन्सिलिं होबोगासिनो दङ होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। आरो दा बर' बिजोङा LP स्कुलावहाय मोजां जायैनि जाहोनावहाय बर' बिजोङा थैनो थांगासिनो दङ। बेखौनो लानानै दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो बिथांमोनहा बे थांखिखौ लानाय जादों। BA MA पास जानानै थानाय रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ जेब्लानिसिम सरकारा थिसननाय होआगौमानि बिथांमोनहा बेसेन नाङैनो गासै बर' बिजोङाव थानाय 1000 फरायसालिफोरावहाय थिसननाय हाबाफारि लानानै बिथांमोनहा फोरोंथाइ होगोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिहोनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामावहाय हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै अलंबार ब्रह्म आरो दजेन राय, सनाथि ब्रह्म आरो भानु ब्रह्म साब्रैया gwbrabtar लोमजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरो लोर सोर गैयै लोमजानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बिसोरखौ लांनानै फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोरो फकिराग्राम मनाखसा गामिनि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों।
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 27थि गरखा सन्मिलनाव गाहाय आलासि महरै लोगो लानानै बिथाङा गरखा सुबुंफोरनो 25 कौटि रां अनसुंथाइ होनो थाखाय बिथाङा फोसावदों आरो बिथाङा बेयावहाय बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै बुङो गरखाफोरा दिनै मोनसे जोंनि भारत हादरनि गिनो रोङै मोनसे जाथि होननानै बिथाङा फोरमायदों आरो बे बिथांनि फोरमायनाय आरो बिथांनि अनसुंथाइ होनायखौ मोननानै गरखा सन्मिलननि गासै सुबुंफोरा जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायदों। आरोबाव जोंनि आसाम हादोरनि थाखाय आरो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ। लास्ट डेटआ 30 मेसिमाव जागोन आरो एग्जामिनेसना फैगोन जुलाइनि गेजेरावनो जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो रिजाल्टखौ आगस्ट मासनि गेजेरावनो मोननाय जागोन। बेयावहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि पस्ट दङ। क्लास 8निफ्रायनो बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय जागोन। गासै 26,441 पस्ट दङ। बेवहाय गोसो गुदुं गोनां सुबुंफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बेखौहाय सेबानि हस्टेलाव थांनानै नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गुवाहाटी बरबरी बाथौफुरियाव थानाय सुबुंफोरा दुखु मोननायजों फोरमायदों प्रमद बर'आ दिनैहाय मासियाव जिरायनानै मानो गावनि आंगो बर'फोरखौ बावखो। दिनै मासियाव जिरायनानै गोदोनि ट्रेक्टर लालायनानै भट बिलायलायनायखौ बिथाङा बावबाय नामा? बिथाङा बै समाव बुंदोंमोन आंखौल' मासियाव जिरायहोग्रो अब्ला आङो गासै बर' हारिनि दुखु सुखुखौ नायजोबगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनै एसियाव थानानै गिदिर गिदिर गारियाव गाखोनानै बावजोब्बाय नामा होननानै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। आरो गोबां बर'फोरनि गेजेरावहाय गेदेर गेदेर एमपि मन्त्रि एमएलएफोर दङ। नाथाय दिनैहाय जोंखौ मानो बावलांखो? जोंनि बे अखा बांखानि सायावहाय दुखु खस्थ' खालामनानै थानाय बर' हारिनि सुबुंफोरखौ बिथांमोनहा बावलांबाय नामा होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। आंनि बाथ्रा डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बेयावनो दुखु सुखुनि खौरां लाहैदों आरो बिथाङा बुंदों जुदि गभर्नमेन्टआ कम्प'जिसन होनांगौ आरो हाखौ लायोब्लाबो गुबुन जायगायावहाय जायगा होनांनो हागौ होननानै एसे थुलुंगा होबोनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। मानोना एमएलए एमपिफोरखौहाय गासै साधारन सुबुंफोरासो सायख'यो। बिनिखायनो साधारन सुबुंफोरनि दुखु सुखुखौब्लाबो दिनैहाय सरकारा नायनांगौ होननानै बिथाङा थुलुंगा होबोनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बाक्सा जिल्ला सरनायावहाय बिटिआरनिफ्राय गामि दानख'नो थाखाय बर' सुरक्षा हान्जाया गोख्रों दाबि दिखांदों। बर' बिथांमोनहा मोनसे खौरां मेल खुंनानै बेबायदि गासै गं 10 गामिखौहाय थाबैनो बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ होननानै दाबि दिखांदों। दुखुनांथाव बाथ्रा दिनै दाजाबनाय खामानिया जायालासेनो दानख'नाय खामानियासो सिगां मोननाया मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बिटिआर ओनसोलनि थाखाय। मा बिटिआरआवहाय रावबो गोजोननाय गैमारा नामा? बियो मोनसे गासै सुबुंफोरनि गोसोआवहाय सोंथि फैयो। जोंनावहाय कक्लाबारि 22 नं बियाबावहाय उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गोबां पार्टिफोरा साखाफारा जानायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बिनिनो इउपिपिएल दोलोनि 32 नं एमसिएलए पबित्र बर'नो गलागावन बिसिडिसिखौहाय दायित्व होदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बेखौनो फोरमायदों दि गावसोर सरकाराव थानायनि जाहोनाव दिनै इउपिपिएल हान्जायानो बेखौ देरहासार जानो हाखागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों मिथिहोनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। जिल्लानि मंगलदैयावहाय गिलु बालु दैया जुब जुब अखा हानायनि गेजेरजोंहाय 15 नं राजा लामाखौहाय लोमफबजोब्बाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा पुलिसफोरा बे राजा लामाखौ गारि हान्था मेला खालामनो थाखाय बिथांमोना बन्द' खालामनानै होनाय जाबाय आरो 10थासो गामिया स्कुलावहाय रिलिफ थानो गोनां जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रिलिफ थानाय सुबुंफोरनो मन्त्रि पियुष हाजरिका बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थाबैनो बिथांमोननो अनसुंथाइ होनाय जासिगोन आरो जे बेबस्था लानांगौ लानाय जासिगोन होननानै बिथाङा फोरमायदों।
बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। अननानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि